खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दं। निजोमसा बर'नि न'आव रां दाबि खालामग्रा दुथांखौ उदालगुरि पुलिसआ हमबाय। गोरोबथा होनोब्ला बेयो मोनसे गोजोन गोरोबथासो बुंदों देंखोगिरि बुदां बलब ब्रह्मआ। एमपि नबकुमार सरनियानियाव हाथियार थानायखौ बिटिएडि सेनानि कामान्डारा फोरमान होबाय धीरेन बर'। मिरुनि रेलवे रायजो मन्थ्रि सुरेश आंगारिया रुंसारि जाबाय। गुवाहाटीआव साथाम नाइजेरियानि सेंग्रा हमदों। दानिया आबुं रादाब। उदालगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय राङागरा गामिनि सेलेनपास बर'नि नखराव थांनाय 21 सेप्तेम्बर समबार मोनाबिलिनि 9 रिंगासोआव साथाम सिनाय मोनै दुथांफोरा सेलेनपास बर'नि फिसाज्ला निजोमसा बर' आरो बिहामजो जनाखि बर'मोनखौ बिसायख'थिनि थाखाय 1 लाख रां नांगौ होननानै रां दाबि खालामग्रा दुथांखौ मैया 23 सेप्तेम्बर खालि पुलिसआ हमबाय होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि थांनाय 22 सेप्तेम्बरनि हराव उदालगुरि पुलिस बिफाना अपारेशन खालामनायनि गेजेरजों सानसुमा ब्रह्म मुंनि सासे सेंग्राखौ हमो आरो लोगोसे सानसुमानिफ्राय गंसे 7.65 पिस्तल आरो थरनै गोथां गुलि बोखांनो हायो। खाजानाय सानसुमा ब्रह्मखौ एनडिएफबि एस हान्जानि बारग' सोद्रोमामोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बिटिसिनि 22 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय माइनाव बाजार गेलेग्रा फोथाराव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिसायख'थिनि सांग्रांथि मेल खुङो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे मेलाव इउपिपिएलनि आफादगिरि 22 नं खख्लाबारि बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि प्रमद बर', बर'नि मुंदांखा देंखोगिरि बुदां बलब आरो लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरा नुजाथियो आरो बाहागो लायो। बे बिसायख'थि सांग्रांथि मेलाव बर'नि मुंदांखा देंखोगिरि बुदां बलबा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिजाथि प्रमद बर'खौ फेजेननो सानोब्ला एबा लामा लायोब्ला जाम्बानिसो राव जागोन होननानै बुंथियो आरो बे खेबाव इउपिपिएलआ देरहासार जागोना 100% फोरमान जाबाय। बेनिखायनो दिनैनि सानाव रायजो राजाफोरा बमा गावना रंजाखानो हागोन होनना फोरमायो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 22 नं खख्लाबारि बियाबनि बिपिएफनि बिजाथि धीरेन बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि एमपि नबकुमार सरनियाजों दैदेनजानाय बिपिएफ सेनानि कामान्डार धनजित सरनियाया मैया बुंनानै लाबाय दि एमपि नबकुमार सरनियानियाव गोबां बिबांनि हाथियार दं। बेबादिखौ नुनानैबो मानो एमपि सरनियाखौ सरकारा जेबो राहा लायाखै होननाबो बुंदों बिपिएफनि बिजाथि धीरेन बर'आ। आरोबाव भारत सरकार आरो आसाम सरकारजों सरनियाया सिं सोमोन्दो दं होननाबो सन्देह खालामदों बिथां धीरेन बर'आ। फारसेथिं इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ सरनियाजों लोगो जानायखौ नुनानै बर' हारिखौ बेफोरबादि सुबुङा खैफोदाव खोख्लैगोना रोखा होननानैबो बुंदों। एरैहाय एमपि सरनियाया आलफाजों दाबो सोमोन्दो दं होननाबो धीरेन बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। कर्नाटकनि मिरु रायजो मन्थ्रि रेलवे सुरेश आंगारिया 65 बोसोर बैसोआव कर'ना भाइरासजों गाग्लोबजानानै बुधबार खालि बिलिफां समाव दिल्लीनि एम्स देहा फाहामसालियाव रुंसारि जाबाय। 1955 मायथाइयाव जोनोम मोननाय सुरेश आंगारी बिथाङा कर्नाटकनि बेलागावी लकसभा बियाबनिफ्राय खेबब्रै एमपि महरै देरहासार जाबोदोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 11 सेप्तेम्बर 2020 इं खालिनो सुरेश आंगारीनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादोंमोन। दासिमाव भारतनि सोरबा मन्थ्रिया कर'नाजों थैनांदों होनोब्ला बिथाङानो गिबिसिन होनजायो। अदेबानि मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहनावबो कर'ना भाइरासनि जिउसा मोननाय जादोंमोन, नाथाय बिथाङा दा मोजां देहाखौ मोनफिननो हाबाय। मैया बेलासियाव साथाम नाइजेरियानि सेंग्राफोरखौ पुलिसआ हमदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला पुलिसनि सिगाङाव बिसोर साथाम सेंग्राया बांलादेश जानानै भारतआव हाबना त्रिपुरायाव हाबफैदों आरो लोगोसे त्रिपुरानिफ्राय बिसोरो आसामावबो हाबफैदों। रिपर्टनि बायदिब्ला सुराइबारि WB स्टाफआ बाजारि सेरा पुलिस थानायाव चेकिं खालामबाय थानाय समाव गुवाहाटीनि TR0180203 नाम्बारनि मारुति गारि गंसेयाव साथाम नाइजेरियानि सेंग्राफोरखौ हमनो हायो। पुलिसआ बिसोरनि डकुमेन्ट्सफोरखौ नायनो नागिरनायाव बिसोरो दिन्थिनो राजि जायैलाय पुलिसआ बिसोरखौ सन्देह खालामो आरो साथामखौबो हमो।
बिसोर साथाम हमजानाय सेंग्राफोरनि मुंफोरा जादों फारियै नामदि बार्नार्ड नवाली, प्रिन्स पबल आरो एजे कलिन्स। बिसोरनि सायाव बाजारी सेना पुलिस थानायाव 116-2020 US 14 of the Foreigners Act 1946 RW Section 6 of the Passport Entry into India 1950 नि केस होयो। बिसोर साथाम सेंग्राया मा जाहोननि थाखाय बेफोरबादि हाबफैदों बेनि सायाव दासिमबो जेबो रोखा खौरां मोननाय जायाखै। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन शुक्रबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन शुक्रबार 25 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो अखा हानाय लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनाय आरो बोथोरा बांद्राय गुदुं जानाय नङा। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 28 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनाय आरो बोथोरा बांद्राय गुदुं जानाय नङा। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानो हागौ। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानो हागौ। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।